जुदि नों गावनि गोहोजों जायखिजाया सेकेन्ड हेन्ड बाइक बायदों अब्ला नों बैसोर मानसिफोरनिख्रुइ गोबां गुन देरहासार जाय गावनि बिमा बिफानि फैसाजों लाख रांनि कार बाइकआव बेरायो। बेनिखायनो खालि गावनि नाजानायाव फोथायनाय लाखि, मानोना मुलुगाव मानसिनि बयनिख्रुइ बेसेन गोसा गहेनाया जादों गावखौ हमथानाय आरो बयनिख्रुइबो साबसिन लोगोआ जादों गावखौ फोथायनाय। जुदि नोंनि जिउआव खायसे गाज्रि मानसिफोर दं अब्ला गोसोआव लाखि, गाज्रि मानसिफोरा गासैनिबो जिउआव फैयो, नाथाय बिसोर सोलोंनायखौ जेब्लाबो मोजां होनानै थाङो। मा नों मिथिगौ ना? साक्सेसनि गोरलैसिन राहा जायखौ मोजां मोनो बै खामानिखौ माव, नङाब्ला जाय खामानिखौ मावदों बेखौ मोजां मोन। फिरनि उनाव माब्लाबाबो दा आगान सुर, गावनि लामाखौ गावनो बानायना लानो सोलों, मानोना नोंखौ नोंनिख्रुइ साबसिन रावबो मिथिया। आरो जुदि मानसिफ्रा नोंखौ हेफाजाब होआ अब्ला माब्लाबाबो दुखु दाखालाम, मानोना सिमां थांखिया नोंनिब्ला अब्ला नाजानांगोनाबो नों हारसिंनो। अख्राखौबो नोंनो खालामनांगोन, मानोना देरहानो थाखाय मोनसेल' अख्रायानो थोजासे आरो जेननो थाखाय खालि मोनसेल' गिनायानो थोजासे। बे गिनाया जेननायनि गिनायसो जाय नोंनि गोसोआव जोनोम होयो नेगेटिभिटि, आरो बे नेगेटिभिटिया सोरबा गोथां मानसिखौ थैनायजों समान खालामो। जायखिजाया खामानि मावनायनि सिगां साननो थाखाय सम दिहुन, नाथाय जेब्ला खामानि मावनो सम फैयो अब्ला साननायखौ बन्द' खालाम आरो आवगायलां। सोरबा ओरैबादि मोजां बुंदों दि मेगनखौबो खेवनांगौ जायो सोरांनि थाखाय, खालि सान ओंखारनायजोंल' खोमसिया जानगारा। भिडिअनि जोबनायाव बेखौनो बुंनो सानदों दि दिनै फाल्तु इन्टारेस्टआव समा थांगोन, गाबोनबो थांगोन आरो समफोरबो थांगोन, आरो बे थांबाय थानाय समा गावजों लोगोसे नोंनि सिमां आरो नोंनि समायना इयुनखौबो लानानै थांगोन। जेरै थोबथिंसेजों दै गांगायो, बेबादिनो सानसे सानसेजों नोंनि इयुन जायो, नङाब्ला जोबस्राङो। समा जोबोर बेसेन गोसा, बेखौ ओरैनो दा हगार हर। गावनि जिउखौ साबसिन, बयनिख्रुइबो साबसिन बानायनो थाखाय मोनसे जागायनाय खालाम। जुदि जिउआव गावनि सिमांखौनो आबुं खालामनो हाया अब्ला बे जिउआ मा खामानिनि थाखाय? बे बाथ्राखौ गोसोआव लाखिदि बे मुलुगाव मावनो हायि जेबो गैया, बास नों गावनि आत्मबिश्वासजों थांखिनि फारसे आवगायलां। लोगोफोर, बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालाम। जुदि बे चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। आं नोंसोरखौ लोगो हमगोन आंनि फिन भिडिअआव।